खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 14 फेब्रुवारि 2026 मायथाइ एबा 3 फागुन दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि खोमसि फोथायनाया बांगोन। नोंथाङा नोंथांनि हाबा मावनाय जायगायाव गोदान जाफुंसार मोननो हागोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। न'आव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय मदद मिजिंथिनाय जायो। सावस्रिया मोजां जागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै धैर्य आरो गियानजों खामानि माव। फालांगियाव गोदान खाबु मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। नखरजों सम हगार। मोनसे गोजाम दान्थे बिदान्थेया सुस्रांजानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोदान रां थिसननाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा सोरजिलु खामानिफोराव जाफुंसार जागोन। रायज्लायनायनि गेजेरजों मुलाम्फा जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। लोगोफोरा हेफाजाब होगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। दावबायनाया जाथावना। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथिखौ लाखि। न'आव माबा मोनसे मोजां हाबाफारि जानो हागौ। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नोंसोर गावनि जिउनि लोगोरिजों गोदै सोमोन्दो लाखिगोन। खामानि थिलियाव खस्थ' खालामनाया फिथाइ होगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। मोनसे धोरोमारि दावबायनाया जाथावना। साना गोजोन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै समाजारि थाखोआ बांगोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि मिजिं दं। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोजोना फैगोन। सावस्रिया मोजां थागोन। दैदेननायनि गोहोखौ दिन्थिनाय जागोन। साना जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों सनानि गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। फरायसाफोरनि थाखाय दिना साबजाथाव जागोन। गुसुं समनि दावबायनाया गाहाम जागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोजाम खामानिफोरा आबुं जागोन। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखिनाया गोनांथार। बाहागोदारियाव जाफुंसारनाय मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव दावगागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनसे गोदान मावथांखिया मुलाम्फा गोनां जागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै इसिङारि गोहोआ गोख्रों जागोन। आन्दोनि सानथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। मोनसे गोदान जागायनायनि नेरसोन दं। साना गोहोम गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। खाफाला नोंथांनि फारसे थागोन। नोंथांनि जिउ राहायाव जौगागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दावबायनाया गाहाम जागोन। सावस्रिया मोजां जागोन। सोलोंथायाव जाफुंसार जानो हागौ। साना फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। मकर राशि। दिनै आब्रुथिजों जाफुंसारनाय फैगोन। बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नखराव गोजोन थागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। साना दिदोम आरो मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा गोदान खाबुफोर मोनगोन। समाजारि मान सन्माना बांगोन। राङारि मुलाम्फानि नेरसोन दं। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां थागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै गोहोआ गोख्रों जागोन। ध्यान आरो फुजाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोनसे गोदान सानथांखिया जाफुंसार जानो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोजोनथाव जागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।